बे मानसिफ्रा थानो मोनथाय मोनाखै नामा दिनैसिम? जोंनि मोनथाम गामि पश्चिम गलाजार, ओमफ्राय उत्तर रुनिकाटा, मोनसेया मा गामि मोनलाय? मदाति। बे मोनथाम गामिनि 817था न'खरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन, बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन, जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिसन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन। बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय, जोंनि सरकारा जोंनि जि इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों। जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ। जों रायजोनिनि सरकार, जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि। नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो दुखु मोनदों, बिपिएफनि सोरबा सोरबा मानसिफ्रा दालाल होननानै बुंनांगोन, बिपिएफनि जानानै दालाल मावग्रा, हयथ' बिपिएफनि लिडारफ्रा बुङाखैबो जानो हागौ, माखासे दालालफ्रा बुंदों खोमा जे जोंनि बे हालामावहाय हानि जुरिब खालामनो नागिरनायखौ फेरेंगाया हाया, प्रमद बर'आ हाया, बिसिनि दिनाव हा मोना, थांनो नाङा होननानै फैनो बादा होनायासो दुखुनांथाव। जोंनि मानसिनो, जोंनि हारिनो, मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नाजादों। बे बाथ्राखौ बादा होनाया बयनिख्रुइ गाज्रिसिन राजखान्थि मुलुगाव थानाय नङा खोमा बा गैया खोमा होननानै आं सानो। नोंथांनि आखाइनिफ्राय हानि पाट्टाखौ लाना नाङा होननाया बेयाव गाहायै मा ओंथि गोनां थायो? राजखान्थिनि बेन्दों, माने जाम्बाखौ जेब्लायबो जाम्बा दोननो नागिरो, मुरख'खौ जेब्लायबो मुरख' दोननो नागिरो, खिन्थु गावसोर जे लिडार जानानै समाजखौ दैदेननो नागिरदों, बिसोरसो मुरख'नि सिनायथिखौ होनो थांगासिनो दं। बे ओनसोलनि जेंनाया माब्लासिमाव जागोन सार? बेथ' दिनै सार्भे जाखाबाय, दिनैनो सार्भे जागोन। मोनसे गामि आरो मोननै गामिखौ अफिसियेलि खालामबाय थासिगोन। बेनिफ्राय मण्डल सार्कोल अफिस बिथांमोना मेप जाखांनायनि उनाव गावबा गाव हानि सिमनाखौ बानायनानै बिथांमोननि हाखौ मियादि खालामनानै होगोन। बेफोरबायदि राजखान्थियारि खैसारनि बाथ्रायाव रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रां जानानै गासैबो गाज्रि गाज्रि थुनज्लायग्रा, समाजनि जोलैनि हांगार बायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरनिफ्राय समाजा जानगारना थानांगौ। बेफोरबायदि मानसिफोरनिफ्राय थुलुंगानायनि थाखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो ड्राग्स मुक्त खालामनो हायाखै, जोंनि फिसाफोरखौ जोङो जुवानिफ्राय बोखांनो हायाखै, जायनि जाहोनाव जोंनि समाजा गोरों समाज, ग्लबेल मुलुगावहाय जोंनि समाजा दाबो ड्राग्स जुवाजोंनो गोदोनानै थायोब्ला जों बेसेबां जौगालांनो हागोन? आरो बेफोरबायदि पलिटिसियानफ्रा, दैदेनगिरिफ्रा हारिनि मा मावगोन, गावबा गाव बिसार खालामनायनि सम फैदों।